Please. Okay. Women organization की तरफ से हमारा इस त्रिपुरा में जैसे रूस क्राइम बढ़ रहा है। हामबाय जोंनि मिडिया ताखुबजोंनो जों दिनै अर फाइमान हिंखाय थांनाय 5 तारिखआव कायसे घटना आंखा बास गारियाव आबो पुरा जों ससियेल मिडियायाव नुखा ओंखाय आबो जों दिनै बोरै बोसाराव बजे सापन जातिंगै दंथ जों जात बाया बोरै रक इनसिकुर दिनै त्रिपुरा रायजोआव बासो काखाय बंगो अटो काखाय बो जों कष्ट अंगो ओंखाय आबोनि बागैनो जों दिनै एसपी वेस्ट एसपी ब्रह्मगोनां किरण कुमार सार बाय जों बिनथानि एपइन्टमेन्ट नावो बनो जों कायसा अबनो साका जे दिनै त्रिपुरा रायजोआव क्राइम बारि उइतंखा आबनो दमन खायनानो बागै निनथानि जों रिक्वेस्ट खायो जों TWFSA त्रिपुरा वुमेन फेडारेशन दिनै कर्तव्य दंगो जों बोरै रकनो जों गाहाम गायै अ थांलायसो खायमानानि दिनै अर आगरतला सहराव त्रिपुरानि राजधानी आगरतला आगरतलाव जों दिनै चेराय रक स्कुलाव फरायना नांगौ कलेजाव फरायना नांगौ इउनिभार्सिटी फरायना नांगौ टिउसन थाना नांगौ जों बुमा बुफालगिरि दंमैया सब समय एमनकि चेराय रकनो तामसा जों बोरै जों दा बयस जोङै थांखा जों फानसिगिरि माथिंचा दा बुंनि जे परिस्थिति ओंखाय अब जेहेतु जोंनि स्वराष्ट्र दप्तर दङ पुलिस डिपार्टमेन्ट दङ जों बिनि थानायाव जोंनि सानानि अधिकार दङ आबोनि बागैनो जों रिक्वेस्ट खायखा जे जोंनि आगरतला सहर ताई आगरतला सहर चिमि बया सारा त्रिपुरा रायजोआवनो बोरै रक थांलाय उनथिनिव कोनो असुबिदा यातै खायि नरक नायसमदि नंनि दप्तर स्वराष्ट्र दप्तर एमनकि पुलिस प्रशासन आबोनो जों कायसा लिखित बनो रिखा गताय 5 तारिखआव जे घटना मानि खरकसा बोरैनो जे अबहाय घटना जों भाइरेल बुखौ बायछानानै लाजिवो हाइपानो जो तुनुगु भिडिअ आबो अबर ग्रम जाखा निचंनो साका आबो चिनि एसपी वेस्टनि बेलाय चिनि पुलिस डिपार्टमेन्टनो जों हामबाय माया फारो हाइपानो जों आबाबाय थागै थांका नि वानसुगै माया परबती नेक्स्ट टाइम अबहाय तांथुन हनैनो जों दिनै बिन थानिव कायसा जों लिखित बनो मारि लायखा आबोनो जोंनो आसास रिखा ब आव जों नायनाय क्राइम्स जाहाते जोंनि त्रिपुरायाव तांथुन आबो दिनै जरातै जों चेष्टा खालायनाय हनै बबो जोंनो खगरिखा अर दिनै TWF नि सेंट्रल एडवाइजरी कमिटी नि चेयरपर्सन ब्रह्मगोनां जोग पवित्र भक्ति जमातिया आनी आं तो प्रेसिडेंट आनी GS खरक नैतंगो ब्रह्मगोनां जोग उर्मिला देव बर्मा ब्रह्मगोनां जोग एनार्जी देवी त्रिपुरा सेक्रेटारि तंगो ब्रह्मगोनां जोग जुली त्रिपुरा देव बर्मा आसकनो